जोङो हिनजावफोर थिकादार जोङो बुहुद जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुरुना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै। नैबे आमजुनि प्राइमारियाव जों नुनो मोनदों दिनै बिपिएफनि मोनसे गिदिर बेयाव जथुमा जादों बिपिएफ दोलोनिफ्राय मा बुङो? बेयावहाय जोङो नुनो मोनदों बेयावहाय जोङो जोंनि बे भैरबकुन्द समस्थियावहाय जेसेबां मानसि दङ गासैबो बेयावनो जोङो भुटखौ होगोन आरो बिदिनो जोङो हाग्रामा सारानो देरहानाया रोखा आरो नै जोङो बे आइजोफोरा बेयावहाय जोङो मानो खौसेथि जादों सिगाङावहाय जोंखौ प्रमद बर' सारा बेबायदि परिबर्तन लाबोगोन आरो न'खर न'खर साख्रि होगोन आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिदि 75,000 बिदि होगोन होननानै बियो बुंनायमोन नाथाय दिनै बियो मोनसेबो बियो जाफुंहोनो हायासै आरो बेबायदि मोनसेबो बिनि खामानिफ्रा जाफुङासै आरो जोङो हिनजावफोर थिकादार जोङो बुहुद जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुरुना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै। होमबा जोङो बेबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ आरो जोङो बिखौ फोथायदोंमोन बिदिनो न'खर न'खर साख्रि होगोन होननायखाय आरो दायो जोङो नुनो मोनदों सासेल' आइजो बियो बेबायदि थिकादार जानानै बे सासेहाल' उदै दोङो नामा बे सासेहाल' बेबायदि बिलफोरखौ हाजार हाजार कौटि बियो लादों बेहाल' बेबायदि न'खर फरेल दोङो नामा जोंहाबो दोङो दिनै जोङो बेबायदि बिलफोरखौ मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन आरो जोंनि फिसाफोरा बेबायदि खाबु मोनगोन होननानै सोलायनाय थौखौ जोंबो मोजां मोनदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव जों नुबाय आरो बे सरकारखौ जोंनो मालाबाबो जोंनो नांला आरो जोंहा दिनै बे आमजुलियावहाय दिनै जोंहा हाग्रामा सार फैदों हाजार हाजार मानसि फैदों जोङो बे बिपिएफ सरकारखौनो देरहाहोनो थाखाय आरो जों बयबो बेखौनो जोङो देरहागोन हाग्रामा सरकारखौनो जोङो सरकार लाबोफिनगोन बेबायदि महिलाफोरनि गेजेराव सासेल' मानसियाल' जौगानादोंमोन नामा? बिदिनो जोङो खोनानो मोनदों सासेल' थिकादार जौगानानै दङ जोङो बिखौ जोङो मोजां मोनाखै जोंहाबो न'खर फरेल दोङो जोंहाबो बेबायदि मोननांगौ जोंहाबो पावार दोङोमोन जोंनि थाखा फैसा बेबायदि जोङो मालायनिफ्राय सुद लानानै बा बबेबानिफ्राय जोङो गथायनानै जोङो खामानिफोरखौ मावदोंमोन नाथाय जोङो मोनसेबो बिल मोनासै बेबायदि आरो जोब्बाय दे।